खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 30 जुलाइ 2020 बिस्थिबार। फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथियालानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे आसामनि काछार जिल्लायाव फलानफोरखौ हमनाय जादों। नैबे माखासे सावगारिफोरखौ नायबानो जाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बिसोर सानै सिखारिफोरनिफ्राय खासेयाव केंगारु गोरलै आरो दुराफोरबो मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों। दा बे जुनारफोरखौ गुवाहाटीनि सिराखानायाव हरनाय जासिगोन। लोगोसे मणिपुराव मैयाहायसो कर'ना भाइरास बेमारजों फार्स्ट टाइम सासे थैबाय। बे पेसेन्टआ किडनियावबो बेमार दंखायोमोन आरो लिभारावबो बेमार दंखायोमोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय अरुणाचलाव NACNRनि केडारआ मैयाहाय पुलिसफोरजों हमजाबाय। मिथिनाय बायदिब्ला बे NACNRनि केडारआ सांलां होननाय मोनसे जायगायाव बेरायगासिनो दंमोन। थिग बे समावनो पुलिसफोरा बेखौ नुनानै एरेस्ट खालामनो हायो होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जोंनि बे आसामनि गोथार दैखौ राम मन्दिरनि जानो गोनां सेरेमनियाव मैयाहाय लांनाय जाबाय। कामाख्या मन्दिरनिफ्राय दैखौ लांनाय जादों होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय मानास नेशनेल पार्कनिफ्राय दंफां खावग्रा एबा दंफां सिखाव बिथां जतन बसुमतारीखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। नैबे माखासे सावगारिफोरखौ नायबानो जाबाय। बे जतन बसुमतारीया मानास हाग्रामानिफ्राय दंफां खावोमोन होननानै फोसावनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैदो दिननि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारियै मिथियालानि। गिबि खौराङा जाबाय आन्दामान निकबार आइलेण्डआव कमप्लिट लकडाउन फोसावनाय जाबाय। लोगोसे जोंनि बे आसामाव दासिम दा टाइमा जाबाय दं फुंबिलिनि 3 बाजि। बे समसिम गासै 8 लाख जन सुबुंफोरखौ कर'ना टेस्ट खालामखांबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय उडिशानि सासे 42 बोसोर बैसोनि ट्राइबेल आइजोआ ओंखाम मोनजायैनि थाखाय रसा नांनानै थैनांगौ जाबाय। उडिशानि नायाघर होननाय जिल्लायाव जादों बे जाथाया। लकडाउननि समाव जेबो खामानि मोनैलाय आदारनि थाखाय एबा जाग्रा मुवाखौ मोनैनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनांगौ जाबाय होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिहाराव आरोबाव लकडाउनखौ बारायबावनोबो हागौ होननानै फोसावनाय जादों। लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो माखासे वार्डफोरखौ कन्टेनमेन्ट जनाव दोननाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय गुजरातआव कर'ना भाइरासनि सानै पेसेन्टखौ हस्पिटालनिफ्राय हगार हरखांनायनि उनाव न'आव फैनायाव बिसोर सानै पेसेन्टफोरा थैनांगौ जाबाय। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब। बाय बाय।